तामुलपुर बियाब दुलाराय बाथौ गौथुमा 27थि बोसोरारि जथुम्मा खुंफुंदों। तामुलपुर बियाब दुलाराय बाथौ गौथुमा तामुलपुर सोदोब थावनियाव थानाय तामुलपुर बियाबनि बाथौ थानसालियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंगा 27थि बोसोरारि जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। फुंनि समाव धोरोमारि फिरफिला बिरहोनाय आरज गाबनाय गोथैसि बावनाय हाबाफारिखौ लानानै बेलासिनि 2 रिंगायाव गेवलां मेल लानाय जायो। तामुलपुर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि उपेन बर'नि आफाद सामलायनायाव बे मेलखौ बेखेवनानै होयो तामुलपुर ओनसोलनि समाज सिबियारि समनाथ बसुमतारिया। गाहाय आलासि महरै नुजाथियो दुलाराय बाथौ गौथुमनि गोथारि बकिस्थ बर' आरो थि बुंथिगिरि महरै नुजाथिफैयो दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं नेहाथारि कृष्णकान्त बर'आ। मख'नो गोनांदि बे जथुम्मायावनो तामुलपुर ओनसोलनि गोग्गाथाव बाथौसा आसामनि APSC पास खालामनानै एसिस्टेन्ट अडिट अफिसार मोननो हानाय साजिब कुमार बर'खौ बरायनाय जायो। बेजों लोगोसे बे जथुम्माजोंनो लोब्बा लाखिनानै सेबखांजानाय 7थि बिसान बैसोमुथि मुंनि खुगा लाइसिखौ तामुलपुर ओनसोलनि मुंदांखा समाज सिबियारि मिलन बर' बिथाङा बेखेवनानै होयो। बे जथुम्मायाव बरायजानो मोनना APSC उथ्रिसारनो हानाय साजिब कुमार बर'आ जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो बर' फरायसाफोरखौ गावनि बेसेनगोसा समखौ ओरैनो हगारालासिनो फरायनायाव गोसो होनो खावलायो। बेराफारसेथिं तामुलपुर बियाब बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि तनेश्वर बर'आ बे जथुम्मानि गेजेरजों बाथौ धोरोमनि खामानि मावनो बिथांखि लानायखौ फोरमायथियो। बेखौनो बुंगोन जे बे मोनसे बिराद मोजां इनिशिएटिभ, माने जोंनि बर'नि जि गुबै धोरोम बेखौ जोङो हमथाना लाखिनाय लोगोसे बेखौ फिउचाराव मोजां आपग्रेडेसन खालामनाय, लोगोसे जि कर भेलु जोंनि बर' हारिनि कर भेलु जायनिफ्राय जोंनि धोरोम जायनिफ्राय जोंनि हारिमुनिफ्राय लाना फारसेन गासैबो बिथिङाव जोङो माने बर' समाजा सेपिं जालांगासिनो दङ, बेखौ जाहाथे फिउचाराव मोजां आपग्रेड खालामनो हायो। लोगोसे आरो आंखौ बरायनायनि थाखाय माने बाथौ गौथुमनिसिम माने रोजा रोजा साबायखर थाबाय। आं बेवहाय फैना माने जोबोद गोजोननाय मोनो। गासैबो बिथिंखौ जेरै जोंनि फरायसाफोरा माने कर जि खामानि जों बेखौ मावागारा जों पेरिफेरियाव बांसिन गोसो होयो। जोंनि स्टुडेन्ट हिसाबै जि मावनो लागा खामानि बेखौ मावागारा जों माने जि मावनाङि खामानिखौसो बारा मावो। फरायनायनि जोङो बेनिखायनो बेखिनिखौनो बुंनो सानो जोङो माने फरायनाय गावनि जि खामानि मेन खामानि जि दायथ' बेखौ मोजाङै मावलां। जोंनि गोदोर गोलावफोरा जेरै गावनि दायथ'खौ मावो, बिमा बिफाया गावनि दायथ'खौ जेरै मावो, फरायसाफोराबो गावनि जिहेतु मेन डिउटि नङा होमबा फरायनाय, बेखौ जाहाथे मोजाङै मावलाङो आं बेखौनो हास्थायो। बाथौ गौथुम हिसाबै जोंहा धोरोमखौ फोसावनाय, बे फोसावनाया जाबाय जोंनिया फोसाबनायनि गेजेरजों फोसावनाय। दा जोङो थांनाय 2 डिसेम्बर 2023 मायथाइयाव बिबानखौ मोननायनि उनाव जोङो गोबां हाबाफारि मावबाय। दा बे बोसोरसेयाव जोङो मा खामानि मावखो, बे खामानि मावनायनि जोंनि जिथुबा फोरमायथि, बे फोरमायथिखौ जों फोरमायनो थाखाय जोङो बे जथुम्माजों लोब्बा लाखिनानै 5 खालार फेब्रुवारिनि 5 खालाराव जोङो मोनसे थान्दै जथुम जथुमदोंमोन। बे थान्दै जथुमाव जों बोसोरसे मावलांनाय खामानि गासैखौबो जोङो थान्दैफोरनो जोङो फोरमायनाय जादोंमोन। बेयाव थाखा फैसानि बाथ्रा, बेयाव धोरोम फोसावनायनि बाथ्रा। दा बे थान्दै जथुमजों लोब्बा लाखिनानै जिथुबा गेवलां मेल जानाय मोनसे हाबाफारि थायो, बे गेवलां मेलखौ जों दिनै खुंनाय जादों आरो बे गेवलां मेलनि गेजेरजों जों रायजोफोरनो बेखौनो फोरमायनो सानदों। आरो बे फोरमायनायखौ जों बियाब गौथुमा नङा, जोङो रायजोफोरखौ धोरोमनि सोमोन्दै मिथिनो थाखाय, धोरोमनि फारसे सांग्रांथि खालामनो थाखाय जों गोरों गोरा बिबुंथिगिरि 2 लानानै फैदों। बिथांमोना जाबाय बशिष्ठ बर' गोथारारि गुवाहाटी जिल्ला बाथौ गौथुम आरो कृष्णकान्त बर' दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं नेहाथारि। बिथांमोननि जि बिबुंथि, बे बिबुंथिफोरखौ रायजोफोरनो होनानै जोङो बे जोंनि बाथौ धोरोमखौ फोसाबनाय आरो फोसावनायनि गेजेरजों फोसावलांनो हागोन होननानै जोङो जोंनि बे बियाब गौथुमनि दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों।